बुंलांबाय जे बिटिआर एकर्डनि दफा हिसाबै हा मोननांगौआबो मोनसे आरो सिमाया अर नांगौआबो मोनसे। एखम्बा सनितपुर बिश्वनाथनिबो साफा सानै ससियेल मिडियाफ्राव एफा एनै बखियो जोंखौ। बिटिसिआवथ' बखिखायोनो जायफोरा दिनै जेननानै थानांबाय बिथांमोनाथ' बखिखागोन अपोजिशनाव थाग्रा। नाथाय साफा सानै आजिखालि मबाइल मोनोबा एन्ड्रइड मबाइल बेनो रिपर्टार जाबाय जायनि आखायाव थायो। सिङाव मा दङ मा गैया बेखौ जेबो बुजिया। रायजो राजानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंनानै गोजोन मोनो। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे सुथुरा सोर, मानो सनितपुरनि हाखौ एसे गोबाव सोनो हायाखैमोन। बिनि थाखाय नोंथांमोननिफ्राय बांसिन बुजिग्रा मानसि गैया। आरो सुइच सेरना होबानो जाग्रा जिनिस नङा। जोंखौ बुंदोंमोन बै समाव मानो बिटिआर एकर्डआव हा सोखानाय दफाखौ लाबोनांगौ, बेथ' ओरैनो जाखानांगौ। ओरैनो जाखानांगौबाथ' सिगांनो जानांगौमोन नङा होमबा। दा दिनै बिटिआर एकर्ड खालामनायखाय जोंनि हाखौ सोनो हानाय, बेजों लोगोसे बे ओनसोलाव फरायसालि गायसननो हानाय, बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट लाबोनो हानाय गासिबो लामाफ्रा बे एकर्डनि गेजेरजोंनो बियो ओंखारदों। लामाया गेवदों। दिनै सानजानि जे सिमा जोङो सुक्तियाव खानानै दोनदों बेबो बारा गोबाव नङा मानगोनां रायजोफोर। जोङो सिङाव खामानिखौ मावगासिनो दङ। जोंनि गोरों गोराफ्रा सावरायोमोन गोदो इन्जुरावबो खोमा थायो होननानै। आजिखालि ससियेल मिडिया फैनानै बर' लाइमोनफ्रा सिंनि बाथ्राफोरखौनो मालायनो खोन्थाजोबो। बेबायदिबा हारिया मोजां जानाय नङा। सिंनि बाथ्राखौ सिङावनो दोन। सोरखौबा रायनानै जुदि नोंनि ओंखामनि उदैया बुङोबा आंहाथ' बुंनांगौ गैया। आरो दिनै जों राजखान्थि खालामनो फैयाखै। बोरैबा सौग्राव सौसि फैनानै बिबान मोनबाय, बेवहाय आदा इउजि ब्रह्म जिरायनानै दङ, नोंथांमोननि जिल्लानि कुसुम सरगियारि जिरायनानै दङ। बेसेबां गोबावनिफ्राय सोमावसारबोखो आरो लीलादामोन दङ, बेसेबां माने गोखा गोखै मोनबोजोबखो दिनै जों बयबो मिथिगौ। दा बिथांमोनाबो नागाराखै, दिनैसिम आं नुगासिनो दङ। 20 बोसोर नुबाय आं बिथांमोननि मोखांखौ। ओंखायनो आं नुनाय लोगो लोगो बुंदों लीलादाया मानो गाहायाव जिरायदों सिगाङाव लाना फैनानै। खारन दिनै आं राजखान्थियाव फैदों होननानै आंनि इतिहासखौ आं बावगारनो हाया। दाख्लै जे आं साइकेल सालायदोंमोन गामि गामि रायजो राजाफोरनि सिगाङाव जे एवारनेस खालामनो फैदोंमोन, बेखौ जों मालाबाबो बावनो हाया। हारि दानायनि सिमां नुदों आरो बेखौ दानांगोन। बड'फाया जिफोर बाथ्राखौ बुंदों बेखौ मोनफ्रोमबो आखरे आखरे जोङो पालन खालामनांगोन। 20 बोसोर सोरनिबा सरकार दङमोन, IAS SCS बानायनायनि खामानि मावाखैमोन। जोंनि सरकारा 1.5 बोसोर जानाय लोगो लोगो 50 सेंग्रा सिख्लाफोरखौ IAS फरायनो थाखाय दिल्लीयाव थिनहरदों जोङो। 50 फरायसा फरायसुलिफोरखौ IIT जानांगौनि थाखाय फ्रि सरकारनि फैसा होनानै क'क्राझाराव फरायगासिनो दङ। बावनानै थाङाखै जों। माखासे लिडारफोर दङ सानाव लेक्सार होयो, हराव जौ लोंनानै बावो। जों बावग्रा नङा। दिनै सोरबाया बुङाबाबो गोसोआव दङ। दिनैनिफ्राय 15 बोसोर सिगाङाव भरामारियाव मा लेक्सार होदोंमोन, थेलामारायाव मा लेक्सार होदोंमोन, तेजपुराव मा लेक्सार होदोंमोन, बाटासिपुर, हुग्राजुलि, खैलाजुलि, माइनाव बाजार, माइनाव सेन्टार जेराव थांनानै मा लेक्सार होदोंमोन गासैबो आंनाव गोसोआव दङ। नाथाय देशनि सिस्टेमाथ' बिदि नङा, बेखौ बानायनांगोन। आमखाखौ बेवहाय इलेक्सन गेलेनो लाबोबाय, मानोना जोंनि मानसिजोंथ' जाखानाय नङा, जोंनिया देरहाखाया। दा आमखायाबो बोसोरबायाव हां मोना जाबाय, उनाव आरोबाव नाजाफिनबाय। आमखाखौ जायगायाव फज'नांगौ। जेरैखि जाया नाजायै आमखाखौ जायगायाव फज'नानै एबसुनि आफादगिरिया नारलाय, बयबो नारै आमखानि खाथियाव खोमायाव एसे बुङै खामानिखौ जों मावगासिनो दङ। दा नंखायनो रायजोफोर, जोङो नैबे समा मेलेमनि सम, दै गुदुंजों मै होनाय जानाय नंला। आगोलाव दङमोन मोनसे सम, मालाया मेगन गोजा देन्थायबानो गियोमोन, खिन्थु दा सोर गियो? रावखौबो गिया दायो। बे मेलेमनिसो सम। ओंखायनो जों मावनांगोन। मालायखौ नायनोनो नाङा, जों गावनो नोजोर होनांगोन। बे 1.5 बोसोरनि सरकाराव मुलुगनि खमसे खम 25 हादोरजों रायलायबाय आं, 25 हादोरजों। खिन्थु आंनि आखायाव गोहो गैया बे हादोरफोरजों खामानि मावनो हानायनि। मानोना जोंहा दाबो जेखौ नागिरदों बेखौ मोनाखै। बिदि होनना जिरायनानै थायाखै। आथाना फैसानि थाखाय बुंनो गोनां जायो। आगोलनि सरकारनिफ्राय मालाय बिन्दास नालाय, गरसे मोनदो, आधा रानना जादो, आधा गारना होदो रायजोफोरनो। जोंथ' बिदि मावनो फैयाखै। 1.5 बोसोराव बिटिसिआव खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामनो होआखै।
आंबो खस्थ' मोनदों आंनि लेफ्ट राइट थाग्राफ्राबो एखमबा लुबैयो सोरबा खिन्थु आं बुंदों जे बिनि थाखाय जों फैयाखै आरो दिनै जोंनि सुक्तिया जोंनि गोरोबथाया सिमा नारनाय सारबोबाय 100 सोमावसारबोबाय गोबां मानसिया दिनै जोंनि सोमावसारनायखौ रिकगनाइज होआखै मोनसे समाव बे धिखाजुलिथिंजा ओंखाम माइरं लाना फैयोबा आर्मिया गारनो हायोमोन आं दाबो बावाखै धिमाजुलिनि जाथायनि उनाव अरुणाचल हाग्रायाव बेसेबां खारना थाहैनांगौ बै समाव सोर दैदेनगिरिफ्रा खबर लाफैदोंमोन जों बै थासारिफोरखौ दाबो बावाखै दा नंखायनो आं खावलायगोन मानगोनां रायजोफोर जिखिनि मोनबाय आरोबाव मोनबावगोन मालाबाबो बेवहाय नागारनाय जानाय नङा नांबाय थागोन जुजिबाय थागोन लाबाय थागोन खालि जोङो बबे बाथ्राखौ बहा बुंनांगौ बुंनाङा माखौ बहा मावनांगौ बेखौ गोसो हो आरो गावनि सिंनि डेभेलपमेन्टखौ गोसो हो हा मोनदों मोजाङै मावनानै जानांगौ गथ'फोरखौ लेखा फरायहोनांगौ गामिनि थानसालि मन्दिर गिर्जा जि दङ मोजाङै लुना लानांगौ एकदम सोद्रोम रायजो जानायनि सिमांखौ नुनांसिगौ जोङो दायो लासै आरो ओरै थांनाय बिखौ जानो नाङा आरो साफा सानै माबा माबि हानि उमुक खालामनानै फैसा गरनै लानाय उमुक खालामनानै फैसा गरनै लानाय आं बेयाव खोनाहैबाय थायो आङो अननानै खुलुमदो बेफोरखौ बन्द खालामदो जि जागोन आयेनजों जागोन दा बेहाय गावनि बिदा फंबायजोंनो थाखा गरनैनि थाखाय थगायनाय मानाय बेफोर जाबाय थानो नाङा आरो साफा सानै गारि लानानै फैगोन बाहेरनिफ्राय ओरैयानो जासिगोन होननानै एकदम माने ड्रोन सार्भे खालामदो फैसा नांगौ उमुक खालामदो फैसा नांगौ जि बुङो बेखौनो खोनासंगोन जि गोदान धोरोम फैगोन बेवहायनो थांगोन मालाया जिखौ बुंगोन बेखौनो खोनासंगोन बिदि जाबाय थानाय नङा मानगोनां रायजोफोर समा बिराद सोलायबाय दा नंखायनो सोलोंथाइनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय थुनलाइ आफाद आरो एबसु नारा नाथा नाजागासिनो दङ दा बेबो जोबगोन आं मिजिंथिदों एसे सम लागोन नाथाय बेयो थाबैनो जोबगोन होननानै आं मिजिंथिदों दिनै जायखिनिया मोनगोन 1302 दा बिथांमोननिखौ कारेक्सन खालामग्रोना लानायनि उनाव आरोबाव 400-500 सिङाव 5,000-4,000 सिङाव माखासे खामानि सोलिगासिनो दङ दा बेखौ गुसु मेलेमजों लांबाय थागोन एसे गोबाव जानो हानाय नाथाय बेखौ लानानै बारा हुलुस थुलुस जानो नाङा दिनै सोमावसारग्रा आफादफ्रा मेन स्ट्रिमाव फैबाय रिहेबिलिटेसन जानांगौ एनडिबिनि मेजरा जालांबाय एसे दंबावो बेखौ जों सरकारखौ नारसिनगासिनो दङ मुंख्लं नखरफ्रा फैसा मोननांगौ बेखौबो जोङो खामानि मावगासिनो दङ नाथाय कभिडनि थाखाय जोंहा बोसोरनै माइना जानायलाय जों जादुआ बायदि मोनदों जिखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ बरननायनि खामानिखौबो जों सिङाव मावबाय थादों नाथाय बियो बोसोरनैखौ लाखायो केसआ बहाबा थानायाव दङ सोरबा मिथिया सोर बबे जेलाव दङ बे बायदिसिनाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव जों बेखौ अर्गानाइज खालामगासिनो दङ आरो सरकारा पजिटिभलि खामानि मावबाय थादों दिल्लीयाबो जोबोद पजिटिभ दिसपुराबो पजिटिभ दा जों नंखायनो बिश्वास खालामनानै थांनांगोन बिथांमोननो भट नांगौ जोंनो मोनथाय नांगौ नङा होमबा जिखालि जोंहा आथिङाव गसंनो हानाय जागोन इखालि जोंबो जोंनि भटखौ जोंनो लागोन नाथाय दायो जोंनि आथिङाव गसंनो लानो हायागौमानि माखासे ओनसोलाव बिथांमोननो जि नांगौ जों होगोन जोंनो जि नांगौ जों लागोन दा बेजोंसो जों थांनांगोन ओंखायनो गोनो गोथो जानो नाङा आङो फैबावगोन नैबे खामानिया जाना थांनायनि उनाव गोबां बाथ्रा सावरायनांगौ दङ आं नोंथांमोनजों लोगो हमफैगोन आफादफोरजोंबो रायजोफोरजोंबो दुलाराय आसामाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि धोरोम आसार खान्थि हारिमु गासैखौबो लानानै जों मोनसे खामानि मावबाय थादों गेलेमु आयदायाव थाबैनो जोङो जौगानो हायो मानोना दिनै गोबां बर' लाइमोनफ्रा गेलेनायजोंनो साख्रि मोनदों मानोना जोंहा गोबां ड्रप आउट दङ दा साख्रिखौ जुदि बेजोंनो मोनोबा पुलिसावबो जोंहा बिराद बुरजा मोनबाय रेलाव मोनबाय बायदिसिनायाव गेलेनानै मोनगासिनो दङ ओंखायनो गेलेनायखौ जोङो बिराद गोसो होनो नागिरदों देग्लाय दा बे गेलेनायखौ देग्लायनिफ्राय बोखांदों जोङो आरोबाव हाबाफारि मावगोन स्कुल काउन्सिलिं खालामनाय बेबस्था एबसुनि गेजेरजों खामानि मावनांगोन आरो आं मिजिंथिदों जे गोबाव सम नंला एसे गुसुं समनि गेजेरावनो नैफोर ओनसोलफ्रा जोङो ज' जानानै मोनसे जौगालु हाबा मावनो हानायनि खाबुखौ मोनसिगोन आं खोथाफोरखौ एसे खेंख्राय बुंदों नोंथांमोना मिथिगौ मानोना दहाय एसे आगोलावनो बुंदों आं इन्जुराबो खोमा दङ दा ओंखायनो जिहेतु इन्जुराबो खोमा दङ आरो खोमाया बेयावनो नांफाना दंखायो ओंखायनो गाबोन लाइननि लिरना होगोन आरो गन्दगला जागोन ओंखायनो बेखौ जोङो उनाव रायलायगोन বনিসিংহ সাহেব কথাবাই মই সকললৈ ধন্যবাদ জনালো যে আজি সময় আহিছে যে পৰিৱৰ্তনৰ ফালে আমি যাব লাগিব ট্ৰেডিশনাল চিন্তাবিলাক লাহে লাহে সলনি কৰিব লাগিব এইডোখৰ মাটি পাইছো
এই মাটিতে কেনেকৈ তিনিবাৰ খেতি কৰিব পাৰে আৰু সেই মাটিত নিগাজিকে থাকি কেনেকৈ মানে নিজৰ ভৱিষ্যত পৰিয়াল গঢ়াৰ সপোন দেখিব পাৰে এই কামটো আৰম্ভ কৰিব লাগিব। বায়োডাইভাৰ্চিটিৰ কথা অলপ আগতে কৈছিলোঁ। এটা সময়ত এই আইন প্ৰণয়ন হোৱা সময়ত বহুত মিডিয়াবিলাক আহিছিলে, নেশ্যনেল মিডিয়া, যে ট্ৰাইবেলবিলাকে ডিফৰেষ্টেশ্যনৰ মেইন কাৰণ বুলি পেলাই। পিছত লাহে লাহে এইটো বন্ধ হ'ল। আজি গোটেই ভাৰতত মই কিছুমান মিটিংবিলাকত মাতে, গোটেই ভাৰতত নহয় কিছুমান জাগাত আজিকালি দেখিবলৈ পাইছোঁ য'ত ট্ৰাইবেল আছে তাত পলিউশ্যন নাই, ট্ৰাইবেল য'ত থাকে তাতেহে পলিউশ্যন নাই। যদিও ট্ৰাইবেলবিলাকৰ বন ধ্বংস কৰি বুলি কোৱা হৈছে, য'ত ট্ৰাইবেল আছে তাতহে পলিউশ্যন নাই। আৰু এই কথাটো বন আৰু ট্ৰাইবেলৰ মাজত বহুত ভাল সম্বন্ধ আছে। জল জংগল জমিন আৰু ট্ৰাইবেল খুব মধুৰ সম্পৰ্ক আছে। এতিয়া ট্ৰাইবেলবিলাকৰ দায়িত্ব আহিছে, যিহেতু আমি নেচাৰত থাকোঁ, বন অঞ্চলত থাকোঁ, বনটো বাচাই ৰাখি বায়োডাইভাৰ্চিটিটো বাচাই ৰাখিব লাগিব। আমাৰ কাৰণে যাতে লাখ লাখ মানুহে ভালকে জীয়াই থাকিব পাৰে, ভালকে অক্সিজেন পাব পাৰে, এই কামটো আমি কৰিব লাগিব। সেইকাৰণে ফৰেষ্টেশ্যনৰ কামটো পাহৰি যাব নালাগে। আমি কেইবছৰমান আগতে ইয়াৰ হাতত লৈছিলোঁ, এতিয়া ইয়াৰ পিছত আমি ফৰেষ্টেশ্যনটো কৰিব লাগিব। বহুতৰে ভয় আছে, গছ ৰুলে আকৌ মাটিটো ফৰেষ্টে ল'ব নেকি, গছ ৰুলে আৰু ফৰেষ্টে ল'ব নেকি। এইটো আইনৰ কথা। আইনে কামটো কৰাৰ পিছত আজি ফৰেষ্ট, চিভিল এডমিনিষ্ট্ৰেশ্যন সকলো আইনটো চাই পেলাইহে ফৰেষ্ট আইন হৈছে। সেইকাৰণে ফৰেষ্টেশ্যনটো আমি কৰিব লাগিব, বায়োডাইভাৰ্চিটিটো ৰাখিব লাগিব। পৃথিৱীত বহুত জেগাত ডেঞ্জাৰ আহি গৈছে। আজি আৰবানবিলাকত যিবিলাক আছে, মেট্ৰ' চিটিজ, ইমান পলিউশ্যন হৈ আছে। দিল্লীৰ মানুহবিলাক উত্তৰাখণ্ডলৈ যায়, হিমাচললৈ যায়। এতিয়া আমাৰ অঞ্চলবিলাক এতিয়াও আমাৰ ইমান পলিউশ্যন হোৱা নাই। সেইকাৰণে এইটো এলাৰ্মিং চিটুৱেশ্যন অহাৰ আগতে আমাৰ ফৰেষ্টটো আমি প্ৰটেকশ্যন কৰিব লাগিব। ইয়াৰ কাৰণে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট, চিভিল এডমিনিষ্ট্ৰেশ্যন, বাকী যিবিলাক PNRB পৰা আদি কৰি যিবিলাক ডিপাৰ্টমেণ্ট আছে, একেলগে লগ লাগি আমি ফৰেষ্টেশ্যনটো কৰিব লাগিব। আৰু যিখিনি মাটিত ফৰেষ্ট বাচি আছে এতিয়ালৈকে, আপোনালোকে সকলো আজি মোক ক'ব লাগিব, সেইখিনি যাতে কোনো এটাও জংঘল নাকাটে, যিখিনি ফৰেষ্ট হৈ আছে। য'ত মানুহ আছে তাত মানুহ থাকক, কিন্তু য'ত মানুহ নাই, এতিয়া ফৰেষ্ট বাচি আছে, ৱাইল্ড লাইফ আছে, তাত যাতে কোনো এডালো গছ নাকাটে, আপোনালোকে এইটো চিন্তা কৰক। কাৰণ বায়োডাইভাৰ্চিটিটো আমি ইমান কম্প্ৰমাইজ কৰিব নোৱাৰিম। ইয়াক লৈ পেলাই আজি বহুত ডাঙৰ ডাঙৰ ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত কনফাৰেঞ্চবিলাক হৈ আছে, ডিচিশ্যনবিলাক হৈ আছে। আমি এইটো চাব লাগিব। কোনোবা যদি গছ কাটি খাইছে, কোনোবা যদি বন বিক্ৰী কৰি, খৰি বিক্ৰী কৰি খাইছে, আপোনালোকেও কিবা জীৱিকাৰ কাৰণে ভাবক, আমিও ভাবিম আপোনালোকৰ কাৰণে। কোনোবা হাঁহ কুকুৰা পালন কৰিব পাৰে, কোনোবা খেতি কৰিব পাৰে, কোনোবা টেকনিকেল কাম কৰিব পাৰে। বিধায়ক ডাঙৰীয়া কওক যে ইয়াত আমি হাঁহ কুকুৰা পালন কৰিম, আমাক মানে আঁচনি দিব লাগে। আমাক ইয়াতে ডায়েৰী ফাৰ্ম কৰিম, আমাক আঁচনি দিব লাগে। আমাৰ ইয়াত কিবা আমি বেলেগ এটা ফাৰ্মিং কৰিম, আজি ড্ৰেগন ফ্ৰুট, বিভিন্ন ভাল ভাল খেতি কৰিব পাৰে, এইবিলাক আমি কৰিব বিচাৰিছোঁ। আপোনালোকে আঁচনি বিচাৰক, বিধায়ক ডাঙৰীয়া, আমাৰ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া আঁচনি আনি দিয়াটো তেখেতৰ দায়িত্ব। তো সেই কামটো আমি তেনেকুৱা পজিটিভ লাইনত সকলো গুচি যাব লাগিব। পুনৰ আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ, আমাৰ চিভিল এডমিনিষ্ট্ৰেশ্যনক ধন্যবাদ জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। ধন্যবাদ।